Doglamno जों फिदारावै जों गलायनाय नुलायनाय आमफ्राय जों दाबो जाति मुसलमान बिसोर फाय जोंनि दिनैनि साबजुनाल काटालनि खुंना बखा रामलाय जों Sini kaisa live mas, edisi Mwkthang. Tagarjala Sub-Zonel Kaithang Khagui tini Jampuijala Gabordi Khwlainani Khwlaika. Salsa salnai sikang जों Khwlainani Inauguration Khaika. Tini Jampuijala. Niro Joto saimano noganawo Joto no office ni samangrongo makai kilo kron bagoi belai benefit dulu. जों omo naiwe chini Maharaja ni netrite. जे आगे तागारजला नि गोबां एडिसिभ लिस्ट 31 एडिसिभ लिस्ट दंमोन नो बरो अनेक कस्ट दं हासाल माने yang थेलाखौनि फायै आ जागा तागारजला थांनानै दैबो आयंनि हासालमा प्रमोन नगरनि फायै तागारजला फायनायनि थां फायलाय सुनानि बागै प्ले समस्या आङो प्रब्लेम आङो गायसे बार्थ सार्टिफिकेट डेथ सार्टिफिकेट नाना बागै वाइनि वाइ फायैबो अनेक समयबो सामसाया माइफिरं मानि दंमो बे पाब्लिक नि ब्लै कस्ट दंमो Hanbang जों नायो लुकुरक जाते नगानाव बेनिफिट माथों नगानाव न सामसाथों फायहैनो जों दिनै Jampuijala Sub-Zonel Katal Inauguration फायलायखा अमचिनि कायसा लाइबमा तानि हंखे अमतिनि जों खलाय थांहा फायफनो अफिस जोगजोग न तंनाय जों दिनै एडिसि हाफांसालक दङो जों बसकांगो फोरैनाय आफ्रोबो दिनै अफिस दंनाय लुकुरक आफ्रोबो सेब मानाय अफिसनि बिसिंति जों अमनो नायबो जों थाङै बायफोरनो जोगजौ अ गानानि लुकुराव बेनिफिट माथों आबो एडिसिनि हयते आसो रां फैसा करै फान करै सामरो आसो सलेया अफिसनि फांसन आसो करै उइ मानो अनेक बरो एलिगेशन फाइ मानो अफिस फ्लवै तमा खायने उमहाय फेयाबा फाइनै सालनि बागै जों प्लेनिं खायै सेटअप खायै दिनै चिकन Sub-Zonel खायै लुकुरावनो बेनिफिट दनानि बागै दिनै साखथार मुदना हामबाय Masa पंचायत तो ना Bising. और टोटल पंचायत या एडिसिभ लिस्ट 12टा एडिसिभ लिस्ट दंबो 12टा एडिसिभ लिस्ट और ऑफिस नि जतो सामो सेफ सुबिदा मानाय माहायके जों चिकन एडिसिभ लिस्ट नम्बर जों फाइनान्सियलाव दैबो बारेरनाय लुकुराव बसुद ते खातुं खाजन खाना दिनै जे अफिस खातां मान खातुं अमतो निरंनो नोक दंखा लुकुराव ब्लेखे खातुं लायजाक ब्लेखे तंखौ लायजाक नगानाव तांनक गायसे अफिस माहा माने सानै थां हांखे अमो जेकुनु रां पैसा अंथों जेने Jampuijala आमसानि जे 12टा एडिसिभ लिस्ट नि लुकुराव अमनि बिसिनि फेसिलिटी मानाय दिनै डेट बार्थ सार्टिफिकेट मानाय फाइनान्सियल तेबो फांसन गोबांनाय ओ एडिसिभ लिस्ट नि लुकुराव अरनि Sub-Zonel नि बिसिंति सुजुग मानाय ताबो बार्थ एन्ड डेथ सार्टिफिकेट सिमिया जों सेस्ता खायनै फाइनान्सियल तेबो लुकुरावनि डकुमेन्ट खायनायनि बागै चिनि एडिसिनि बिसिं बोसो खायमा अमसों चिनि साखथार मुदनाय फाइनान्सियल अमनि बिसिंति नि जतो व्यवस्था नाय अमहायके जों सेटअप खायनाय ताफु जति कते कताल जों फाइमानि यागुलो जों 12टा Sub-Zonel Katal बाइफारकेट खायखा आरो नि बिसिङो ते 4टा तंखो ताबो 8टा अलरेडी जों इनागुरेट खायखा ते 4टा तंखो आरो बिसिङो Sepahijala नि खायसे तंखो ताबो गाबरदि बनबो जों दायतिनो इनागुरेशन खायनाय अलरेडी न पाइजा Katal Zonal खलक खासों आगे 5टा तंमनि 3टा खलायो फाइनान्सियल जों तेबो खलनाय Katal खागनो